मामि, नोंनाथ' फरायनायफोरा थिगैनो थांगासिनो माथो। औ आफा, आङो टिचार मेमा आंनो जि लिरनो हरो गासिबो लिरनानैबो लांखायो आं। भेरि गुड मामि। ओमफ्राय आगैमोननोबो सम सम बिदिनो नों जेला फरायगोन फोरोंफा दे मामि। ओं आफा, ओमफ्राय ना टिउसन क्लास लानोबा जेन'बा टिउसनथ' लाफेरानो आदैया फोरोंगोन बुंदोंमोन ओरैनो। बेबा फिसाबा बेसेसो लायो मामि? बियो ओरैनो फोरोंगोनसो बुंदोंमोन आफा, माने संगितानि आदा जायो। होमबाबो सम होनाय जायोना मामि। नोंखौ ओरैनो बिनानाव बायदि साननानैसो फोरोंनो सानदोंमोनदां। थेवब्लाबोथ' एसे आखाइ खरसा होनांगोन ना फोरोंथारनायनि। फोरोंबायोबा ओमफ्राय नों फरायहैनो लुगैदों बे आदाजों? आफा, फोरोंजानो मोनबाथ' मोजां, मानोना नोंबो सम मोनबाय थाया न' फोरोंनो। आरो जोंहा टिउसन लानो थांग्राफोराबो जि गोजानावसो थाङो, खाथियावनो गैया। ओमफ्राय बे आदाया गावनो मालाय बुंदोंना। हामथारबाय होमबालाय मामि। दे बे आदाजोंनो फोरोंजाहैबा मोजां जासिगोन। बिदिबा गावनो बुंखादोंबा जेराव एसेसो आखाइ खरसा होगोन होननानै बुंबानो जाबाय दे एबार खनसे रायलायबावबा। जागोन आफा। दे होमबालाय बिदिनो मोजां गोसो होना फरायदे मामि दे। दाथ' न'खरनि थासारिखौ नोंबो मिन्थिखागौ। आंबो मोनाथारनानैसो सफैयो खामानियाव थांबोला दिनैसो एसे सम मोन्दों। नङाबालाय नोंसोरखौ फोरोंनो हायोमोन आङो। माने बिदि टिउसन लालायाबाबो जागौमोन, दा उफाय गैया। फरायनायावबो माब्लाबा समाव माखौबा हाजोबा जायो। टिउसन लाबालाय मोजां। नोंनि आगैमोनखौ लाग्रायाबोथ' आरो दा क्लास गिदिरनिखौ फोरोङानो। दे मामि, थांनो सानदोंबा जुदि नों थांबानो जाबाय, आंनिफ्राय जेबो प्रब्लेम गैया। जागोन आफा। ओमफ्राय मा ओंख्रि संनोथाय दिनै? ओंख्रिया मा सङो संदोलै मामि। दायो ना मोनोबोला ना लाबोफानोसै आङो, नङाबा बेदरखौबो जानो बालायलांबाय दासान्दि। बेदर जाबाय दं जोङो। औ आफा, जानो बाहांबायथ' र'। ओमफ्राय आगैमोना मोजां मोनथारो बेदर ओंख्रिबाथाय, जि बुरजा बुरजा जाखायो दे। बे आबा सोमला मामि पिंकिखौलाय मा बुंबावनो। नों थानायखायसोलै मामि, संनाय खावनायावबो एसे मदद जायो आंहा। नङाबा खामानियावबो थांदोंमोन, संनायखौबो टेनसन खालामनांसिगौमोन आं नों गैयामोनब्ला, संनो रोङामोनबा। मिलिसा थानायाव आफा नों जेबो टेनसन लानाङा, आं दंना। आंनिफ्राय जा हायोना आं नोंखौ मदद खालामगोन। ओंखाम ओंख्रिखौबो आं संनो रोंखाबाय। आइ गैयाब्लाबो आगैमोनखौबो संना होनो हासै आङो दायो। दे मामि, उफाय गैया। बेबायदिनो एडजास्ट खालामनानै थानांसिगोन आरो जिउआव। ओमफ्राय आफा, आं खांख्रिखलाखौनो बाथोन बनायनोसै नामा? सबाय बिमाजों आलुखौ भाजा खालामसै, न'निखौनो खादोंमोन आं। दे जायो मामि, ओंख्रि जाबानो जाबायना माथो आरोलाय। औ र' होमबालाय आफा। गोदो उन्दैयाव जाय गथ'खौ आं एसेबां बारा सैया खालामदोंमोन ना अबेबा मोनसे समाव, दिनै नायनाय बे गथ'आसो आंनि हेफाजाब होनो हाबायलै एसे माने खामानियाव। नङाबालाय मा खालामगौमोन आं हारसिं, गथ'फोरखौ नायजोबनोथ' हाखानाय नङामोन। गोबां खस्थ' मोनबाय आंनि मामि मिलिसाया। बिमा गैया मा गैया, आंनि अननायखौबो एसेबां मानि मोनजोबासै गथ'आ। हानायमानि आं अननाय होनो हायासै। र'लाय बे बाबा सोमलाखौ आङो मोनसे माबा माबि सोंनि, हागोन ना हाया बियो। गथ'खौ फरायनो थिननो आङो। फरायनायाव गोसो जाया जादो र' गथ'आ। मा सोलोंखो बे स्कुलाव थांनानै। ओइ आबा सोमला। औ माबे? फैलाय आबा ओरै। मानोब्रा? मानो ओरै गसंफैनो हाया नामा नोङो? ओरै फै आबा सोमला। हा माथो जाबाय थाखो? ओंखाम खुरना होनो नागिरदों आङो, जायाखै मानो दाबो? जागोनब्रा जागोन, दा दसे थानानै जागोन, गरमथारना बोथोरा। दहाय थाइजौ खाजि जानाया बोरैबासो मोनबायलै। बेनोबा जाबावनोसो होनदोंमोन माथो। फाग्लिया बानलुखौ बारा होनानै, आरोथ' हालदैयाबो एसे बारा जाबावदोसो। जोंफोरनि जानायजों हायो होमबा? जोंनिया जाबाय गोदो एकदम सिख्ला समावबो इमिजों आंजों आयै न'आव गैयाबाबो नागिरथारनानै खुबैख्लायनानैबाबो जायोमोन मालायनिखौ। खम दुस्थ'मोन ना नोंसोरो, लेबेल बाराथारमोनलै ओमफ्रायो। आरे सोरां, सबनाबो मोनसे मोनसे आलदा आलदा सम फैयो आरोहाय। दा नै जोंनि फिसाला फिसाजोफोरनि सम, गोदो जोंनि सममोन। नंगौथ' आरो दे। ओमफ्राय जुरि, एसे बांद्रायदों नामा नोंनाबो दाख्लै बुंनाया? हा माथो बारा बुंखो आंलाय? नाय सोरां, दा आंनि फिसालाखौ नोजोर होबाय थानांला दे नोंसोरो गासिबो। मोजाङै मोजां संसार जानो नागिरनायखौ जानो हो, बांद्राय बुंबाय थाबालाय रागा जोंजाखागोन। आरो आंनि फिसालाया मोनथाय गैया नामा? प्रब्लेमा बेल'सो दा, बे हिनजावा माने फसायनाय बायदि नङामोन। नाथाय अब्लाबोथ' ना, संसार जानायावलाय मा, मोजां जाबानो जाबाय, बाखि आरो माथो। बेखौ होनाखैब्रा, मिहिराबोथ' जोंनिनो फिसाला। एसे बांद्राय बुंदों, दुखु मोनगोन ना बियो गथ'आ। दुखु मोनबायानोदां।
दे एसेबांबो बांद्राय बुङाखै गावसो बुंबाय थाबाय नालाय आंबो बुंनो गोनां जाबाय बाखि आंहाबो जेबो प्रब्लेम गैया दे माब्लाबा समाव ना जुरि बुंनांगौबाबो एसे मोजाङै बुजायना बुंनांगौलै बिदि डाइरेक्ट खेंख्रा खेंख्रि बुंबाथाय गोसोआव दुखुबो नाङोना ओमफ्राय आंहासो दाय जालायथारलायबाय नङा थेवबो जे नोङो गदाय गिबिनि खोथा लानानै फैदोंना एसे बुंनो आंहाबो मोन्थाय दं हो सोरथो आगोलनिफ्राय नायबोबाय थाखो बिमायाथ' गैखाला आंजोंसो मोजाङै मोजां थाबोलाय मोजां लामायाव फैनाय बायदि जादों बे गथ'आ गोसोआव दंना गैया बिमायाथ' गारनानैसो खारदों दामि नालाय दा सोर मोजां लामायाव लाबोदों आंसो बेखायनो माब्लाबा समाव आंहाबो बुंफिननो मोन्थाय दं सोरां बिमा आंबो खुगाजों जियानो बुं गोसो सिंजों आं बेखौ गाज्रि मोनाथ' नङाबालाय आंजों थाफानो हागौमोन बियो सासे बिमाया रायनोबो हायो अननोबो हायो आरो आंना अननायानो बांसिनखा नङाबा दा गथ'आ बिदि मोजां जानाय नङामोन बे मा लामायाव दि थांगौमोन आल्थुक फाल्थुक जागौमोन गोदोनि आल्थुक फाल्थुक जानायखौ गोसोआव दंना गैया बेफोरखौलाय औ बुंफ्लांनो हागौ आंबो एसेसो अब्लाबो बिमा साननानै बेबो निमाहा होबानो जाबाय दे जेरै गथ'फोरखौ बिमायाबो निमाहा होयो नङाना जागोन दे जागोन आरो माथो जायखिजाया एबारनिफ्राय नेक्स्ट टाइमनिफ्राय मोजां ध्यान लाबानो जाबाय दे दे ओंखामा जाफैदो खुरनोसै आङो दे होमबालाय जाखाहैनोसैबोला दा आरो रागा जोंलायगोन नोङो र' आथिं आखाइ सुहैनो खानसै आङो हाबाब आंहाबा एसे बुंबानो दुखु मोनजालायनाय आरोना माब्लाबा समाव बुंफ्लांबाबो दे आरो मोजांबाबो गाज्रिबाबो आं मेहेरखौ अना नङा अनोब्रा आंबो मानो अनो जानो नाथाय गथ'आ बेबो माब्लाबा अख्रा टाइप ना बेखायसो आंबो बुंफ्लायलाङो रागा जोंनायजों टेनसन बाराजों आरो जुरिना टेनसना खम जाफेरो नामा मालाबा जाया हाय खाफाल मालानि समावदि मोजां सम सफैबावगोन जायना मोजांबाथाय मोजां जाखाथारोहाय जायना गाज्रिबाथाय गाज्रियानो जाबाय थाखायो सहायनांनायालाय आंनि खाफालाव गोदोनिफ्रायनो खामोन दा ओरैबो नायनांगोन ओरैबो नायनांगोन ना आंहा बेनोसै आरो जुरिनि खामानियालाय दै मानोमोन आफा आङो खथ'बा मोजां बैयाव माबा खामानि मावदोंमोन नोंनि खामानिया इम्पर्टेन्ट ना आंनिया इम्पर्टेन्ट बेलाय हा बिफानि खोथाखौ लानाङा नोङो माथो जाखो ओमफ्राय दे बुंनो हाया नामा नोङो नोंनि खामानियाबो इम्पर्टेन्ट रा आफा ओमफ्राय आंनियाबोथ' इम्पर्टेन्ट ना मोनथिखागौ आङो बेथा मा खामानि मावनाया इम्पर्टेन्ट नोंना आच्छा बेथा ओरै फैलाय आबा बेखौ फरायनानै दिन्थिलाय आंनि सिगाङाव बेसेबां मा हाखो नोङो स्कुलाव थांनानै बेफोरखौ फरायनो रोंदों रोङाखै फरायलाय बेखौ आंथ' सम मोनाखै बिफाया सम मोनाखै होननानै मा फरायनो रोंदों रोङाखै दे फरायाबा बेलाय नोंनिनो लेखाब्रा बियो रिदिं फराय बेखौ बेनिफ्राय आं मोननै मोनथामसो कुइसन सोंगोन बेनिफ्रायनो फार्स्टआवनो नों बेखौ फरायग्रोनानै दिन्थिलाय आंनो मा लिरदों बेयावलाय होद आं मिथियालै आफा बेबा मा आं फरायनो हायालै स्कुलाव बिदिबा आं बिनि थाखायसो नोंखौ फरायनो रोङिनि थाखायसो नोंखौ बिदि थिनहरो नामा हो फैसा थाखा गारनानै दाफा आंनाव बारा मेलेमाव हाबालै बेफोर लेखानि फरायनाय मानाय मास्टारफ्रालाय फोरोङो आरो ओमफ्राय स्कुलाव एसे माखौबा गोसोआव थायो ओमफ्राय बावगारो आङो बेफोर दिनखौ नुनो थाखायसो नोंखौ ओरैनो फरायगारहोदोंलै आङो बाबा बेलाय नोंनि खामानिखा दा फिसालाखौ फोरोंनायालाय ओमफ्राय आंबो फरायोब्रा मालाबा नाथाय दिनै आङो बेखौ हाथ'नाय नङा आङो ना फरायनो जिरायबा मानलुलाजोबो आंना मोदोमानो ओमफ्राय खर'आव एम्फौ नांनाय बायदि जाजोबोलै मेलेमावनो बोरैबा खर'आनो गिदिंजोबो आफा आंना नोंनालाय बिदिनोसै आखला आबा लेखा फरायनो जिरायबा खर' सानाय खर' गिदिंनायनो माबा लोमजानो ओंखारनाय बिदिजों रोंगोनलै नोङो आबा बिराद गिदिर रोंथारगोन नों फरायनो र' साला फरायनो लेखा रोङाबा जेबो नोंखौ खामलायावसो लगायना होगोन आं बायदि जागोन दे फैसा बिजनेसा मोजां जाबानो जाबाय दे आफा खामलाबाबो जायोलै सानसेनो मोननाय हाजिराखौ आइया बेलाय गथ'आ लेखा रोंमारगोन ना रोंगारा जिउआव माबा मोनसे जामारगोन ना जामारा बेलाय बेनिफ्राय आफा आं मालायनि आन्दाराव बारा खामानि मावनो बायोलै मानसिया बिसिनिल' रायलायनाय फावफोरा एकदम सेंग्रा गिदिर बोराय मांग्रायानो लाजाया फरायनो थिनबा मोजां स्कुलाव सोबा नोंहा आरो फाल्थुक जादोंना नों गथ' बिमाजों थांना थाहैदो नोङो बाराखौबा आरो रोंगोनलै बेथा देनां खस्थ' मोनबासो बुजिगोन र' जाम्बा जानानै थानो लुगैदों बे गथ'आ दुनियाव खथ' गिदिर फरायनायानो दङ आफा मालाय आब' आदा मोनहा आंकोल मोनहा नाथायबा मा गासिबो साख्रि मोनजोबदों आरो मोनाखैना आफा बे खायसेयाबोथ' आरोथ' लेखा फरायबानोसो गिदिर साख्रियाल माबा अफिसार जाहैगोन बे नङालै दाथ' नैबे समलाया गावनि इच्छा बायदि गोसो बायदिसो खालामोलै आपुन का मर्जी मानसि जामारनाय नङा नों गथ'आ मानसि नङाबालाय आंलाय माथो दा मानसियानोथ' ना गन्थं मोखां गासिबो मानसिनि राव फाव होमबालाय मानो मानसि नङा जानो आं जावलै आफा नों आंखौ हाजार जावबाबो आं जेबो नांजाया लेखाखौबो आंहा मालाबा रोङो फरायनो दिनै आं बारा हाथ'वा खर'आ बारा टेनसन लानो गोसो गैया आं
알바지니 양아 구자리 자등 모르만 만들어 죽가시는 야바심라 नोंखौ बे जानायावबा मोजां नागिरोना फरायनायखौ उदाय खाला बेबायदि गथ'खौ बुनोसो लुगैबायलां नाथाय दा बुद्रायबाबो जायाना मोजां अननायजों बुजायग्राबा बुनायल'जोंबो जाया साइख्लं I'm sorry आं बिदि होनना मोनथिथारामोन जे नोंस्रा बाजैयाबो एकदम जोंहा आब' अखाफोरबायदिथार होननानै बिनिफ्राय आरो बिस्रानि बाजैयाबो नोंनि आब' असेसो होननानै आं जेबो मिथियामोन मोनथिनायालायथ' आंबो गोबां खोथाखौनो मिथियामोन नाथाय दिनैसो फारि मोनसेनिफ्राय मोनसे एकदमबारे शकिं जागासिनो आंहा एकदम शकआनो जाबाय दङ मोनसेथ' बाजै हाथरखिनि महर आब' अखाफोर मोनसेनिफ्राय आब' इलिसा बिनिफ्राय बे उरायना गुन्दिया थाखा जाख्ल'ग्रा बिनिफ्राय मानसिखौ थखा होनानै थांग्रा आं बिदि सानथाराखैमोन नोंखौ उरायना बे उरायनाखौथ' ओमफ्रायो थु बेबायदि हिनजावखौनो आं गोसोथोफ्रांदों दाबायदियाव आं लोगो मोनफ्रांबावाना बिखौ मानसिखौ आं मा खालामगोन मिथिया दै सनालि देलाय फन खालामलाय बहा दं सोंफ्लालाय जेबो मिथियै बायदि बेफोर जि घटना जादों जेबो खोन्थानाङा नोङो फन खालामलाय बिमानि फिसाखौ दाल ओंख्रि जाहोनो हायाबाबो आंनिफ्राय खुद आंनो साजा होगोन बिखौ हाथाय साथाय गाहोदो आरो बिखौ सोबबासिन बिखौ थु साला आखाया मानबाय दंखायो नै उरायना नोंखौ नेनानै थाबाय थागोन आं माला लोगो मोनगोन पापि हिनजावरा बेलाय दुनियानि पापिलै आयौ बेखौनो गावखौनो जि फलिफालि बायदि देखायोमोन न बियो आं मिथिगौ जायख्लं नोंनि गोसोआव दा माबायदि मोनबाय दङ फारसेनिफ्रायनो बायदि नोङो मिथिजोबथारबाय न I'm sorryलै सनालि नोंखौसो आङो सोबाफ्रांदोंबोमोन ना बिनिफ्राय गाज्रिबो मोनफ्लांदोंमोन नोंखौसो गोरोन्थि बुजिफ्लांदोंमोन आं एरना होदों सानदोंमोन गाज्रिया नाथाय उरायनायासोखामोन नाथाय जायख्लं बेबो मिथिया जे आं नोंनो गासैबो खोन्थाजोब्बाय होननानै माने आं माने बिदि खोन्थाजोबलाबायबाय होननानै आं बेनोथ' नोंलाय मानो सिन्था जानांगौ दे गाज्रियालाय बेखारसो गावसो गोरोन्थि मावदों नोंहा गिनांगौ जेबो गैया नों खिन्थायाबाबो मोनथिखागौमोन माथो सानसे नङा सानसे बिनि सैथोखौ नोंनिफ्राय नङाबाबो गुबुननिफ्रायबाबो औ बेनोथ' आरो आयै मा जाखो बिहामजो माबा दिनैहायथ' जों न'आव थांनो बुंदोंमोन न दे थांबानो जाबाय आरो मोजाङै मोजां नोमाजों रायलायनानै फैदो फिसौलाया लाबोदो आरो नोंसोर लाबोनो होननायालाय गथ' मानसि बिमा बिफाजों थानो लुगैखागोन न आयै थेंक इउ सो माच आयै दे जाबाय इसोरा जेब्लायबो नोंसोरखौ खुसि लाखिथों थारैनो आयै नों आंखौ गनायनानै आं जोबोद खुसि मोनबाय माने नोंनि बिदि आंखौ गनायनायाव सानजों आंजोंनि रिलेसनखौ दा मा बुंबावनो आरो आयै खुसिखौ फोरमायनो हाला जागोन दे बिहामजो फिसालानि खुसियानो आंनि खुसिबालाय दा आरो नोंबो मिलायनानै थायोबालाय माथो प्रब्लेम मोजाङै मोजां फिसौखौल' लाना फैदो आंथ' नोंखौ गनायदो दा आरो बाखि न'निफोराबो गनायब्ला मोजां जासिगोन लासै बिसिनि गोसोखौबो देरहानो नाजाबानो जाबाय मोजाङै बेबहार खालाम सनमान ला गेदेरफोरखौ जागोन आयै नोंखौ दुखु मोननाय नोंखौ गाज्रि मोननाय बेफोरबायदि खामानिखौल' मावाबानो जाबाय औ जागोन आयै आं दिनै आइजोंबो मोजां रायलायना फैनोसै आंखौ जोबोद रागा जोंनानै दं बिबो दे रायज्लायनानै फै जामायसोजों आरो बुंबानो जाबाय इदि जेबो प्रब्लेम गैला आइ बिखुनजाबो होननानै बुं गाव गनायबाबो गनायाबाबो जायखिजाया नोंसोरो फिसौखौल' मोजां रायलायनानै लाबोबानो जाबाय गथ'आ बिमा बिफाजों थायोब्ला मोजां जायो खुसिबो मोनगोन टेनसनबो थानाय नङाबा गथ'नि गोसोआव दुखु मोननाय थाबाय थागोन ना वाव जुलियाया एसेबां माने बुजिखायो दे आंनि गोसोखौबो बुजिबाय आंखौ बिहामजोबो गनायबायानो आं थारैनो जोबोद खाफाल गोनां आयै नोंबायदि बिखुनजोखौनो मोनबाय आं जिउआव हाजार दुखु खैफोद फैब्लाबो बेफोरबायदि फेमिलि मोनफिनबाय आङो बेनो आंनि थाखाय थोजासे आयै बे जोनोमाव औ हामाथो दे होमबा नोंनावनो ओंखाम खुरना हैनि आङो आयै आंनो खुरना हैनोसैदां बिदिबा नाङा नोंहावा एकदम जानला मानलाखौ जानो फसायथारा होनलाय दा माखौबा जागोन माखौबा जानाय नङा माखौबा फसायगोन माखौबा फसाया उनफोराव नोंहा दा लेट जागोन ना थां नोंहा देलायनानै ओंखारलांदो
उनाव जेला थासारिफ्रा लासै लासै न'नियाबो नोंखौ एक्सेप्ट खालामजोबगोन मोजां जालांगोन अब्लाना बेसेबां खुरो नोंहावनो ओंखाम खुरबानो जाबाय फेमिलिनो गासैनिबो जमा खुरबानो जाबाय बुजिबाय ना